पाकिस्तान रब्रा आं इखौनो माबेलाव हरलाय नों जेबो नङाब्रा पाकिस्ताननिखौ नायनो मा दंबायलाय पाकिस्तानाव मा दं मा होनदों गावलायदों बेनो सावलायनायखौ गावलायनो सोरजों जादों माथो माथोबो गैया भलिउम होलाय माथो डेटआसो फैबाय जालालै बोरै खालामो थादोंब्रा सानैजोंसो लादों ना बिदा फंबायसो दे आं खोनासंदों आं दा सासेना सानै दंबावो बिदि लादोब्रा गांलाब लाबनो नायनो माबा नालाय नै बिदि लादोब्रा सानैजों बिदि नुलायनायनि जाया होमबा आं मानो बन्द' खालामगोन खोनासंनांगौमोन ना जोंहा बे सानैजोंसो नुदोंब्रा नै बेलाय औ मा बुंदों औ मबाइलखौ बयबो नायोब्रा मबाइलखौ नायनानै मा जानो औ नोंसो होदों नाथाय नों मा हिसाबै होदों मोजां हिसाबै होखो मोजांब्रा मोजां नों गावलायनायसो खिथादोंना नोंना बहुद रं दंबा बबेयाव जादों बेखौथ' मिथिबायना दायो गावलायनाया बबेयाव जादों बेखौथ' मिथिबायना जोंबो काश्मीराव गावलायनाय जानायखौ नुबायब्रा नोंनि देखायनायखौ नायबावनोसैमोन देलाय देब्रा सानैजों नायगोन सानैजों नायगोन दे मा औ औ फिरफिला धोरोम धोरोमखौबो बहुद फाराग दं नोंसोरो बुजियाखै देब्रा बुजायदों आं खोनासंसो सानैजों नोंखौ दंखि होनांगौ माने दंखि होनो हायो आं जेबो सोलोङा औ होमबाबो आं नोंखौ दंखि हरबावदों आं बेसेबां गोजाननिफ्राय गोजानावबाबो आंखौ दंखि हरबावबाय मा मोनदों नोंलाय औ आंथ' जेबो खोनायाखैलै आं माथ्र' खोनादों पाकिस्तानाव आतंकबादि सानै हाबदों मा सानै सयजनबाव गावथारै दा सानै मोनबावाखिसै आरो खोमोन आहानाय बेथ' नाय बेला जायासै होनबा आं सानैल'सो खोनादों मा जायगायाव बियो काश्मीर मा जायगा काश्मीरा बहुत जायगा थायो नाम थायो गामिनि नों नायबाय थानाय हिसाबै नों खिथानो हायोब्रा मिथिबाय काश्मीर मा जायगायाव जादों नों खिथानो हायो ओइ किल' नालागे बाय बाय नै जोंहा बिदा फंबाय सानैजों रायलायलायदों काश्मीरनि काहानि खिथाबायलै जोंना दे आंखो दे हाजो हेलिकप्टारजों नागिरबावबाय मानसिफोरनि न'आव हाबनानै थायोबा बोरै मोननांगौ हेलिकप्टारजोंथ' मोना मोनबाथ' गावखायो गावनायालाय